Kristoniyaव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो आरोबाव सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनबावदों। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि गोजोननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ आङो जासिहरग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो आङो आंनि न'नि बारान्दायावनो थानानै नोंथांमोनजों मोनसे गोदान कमेन्टनि सायावहाय शेयार खालामनो बा मोनसे कमेन्टनि सायावहाय आङो दिनै बे भिडिअ लाबोनाय जाबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो बे कमेन्टनि गेजेरजोंनो मा मोनसे सोलोंनाय मोनदांथिखौ सोलोंनो मोनदांनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथिहरबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो गिबियावनो बे मोनसे खोथाखौ नोंथांमोनजों आङो दिनै बुंनानै बा शेयार खालामनो सानदों। आं सासे बिराद साधारन मानसि, आं सासे बेबायदि गिदिर बाइबेल गोरों मानसि बेबायदि नङा। गोबांथार मानसिफोर दिनै आंनियाव कमेन्टफोर हरो, बिथांमोननि कमेन्टखौ इसोरा जे आंनो नलेज गियान बा गावनि बोर आशीर्बादखौ होदों बेजोंनो आङो बिथां सारमोननि कमेन्टखौ आङो एन्सार बा रिप्लाइ मोनसे भिडिअ लाबोनाय जायो। दिनैबो जे इसोरा आंनो जे नलेजखौ होदों जे गियानखौ होदों बेजोंनो बे बोर आशीर्बादजोंनो बिथांनि कमेन्टखौबो आं दिनै बा बिथांनि कमेन्टनि सायाव बे भिडिअखौ दिनै आङो लानानै फैबावनाय जाबाय आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आङो नोंथांमोननो सिनायथि होनो सानबाय बिथाङा सोर आरो बिथाङा आंनो मा रोखोम कमेन्टखौ हरदोंमोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरोखि। अब्ला आं बे समाव सिनायथि होनि बिथांनि नामखौ आङो मोननो हादों इउजार CC9PT4S। बिथांनि नामखौ बेबायदि नङा होननानै आं सानो। बिथाङा गावनि नामखौ एसे लिरनानै हरोब्ला साबसिन जागौमोन होननानै आं सानदों। अब्लाबो बिथांखौ आङो हाजासे थेंक इउ जासिहरो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय, आंनो बे कमेन्टखौ हरनायनि थाखाय आङो वेलकाम खालामदों बिथांखौ आरो थेंक इउ जासिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बिथाङा आंनो मा रोखोम कमेन्ट हरदों बे समाव आङो फरायनानै खोनासंहोनोसैलाय। आङो फरायनि। बिथाङा ओरैबायदि कमेन्ट हरदों, बाप्तिस्माया मोननै दं, जेरै जहन बाप्तिस्मा आरो गोथार जिउ बाप्तिस्मा दं। बबे मोनसेया सोरगोआव थांनाय बेनि सोमोन्दै भिडिअ लाबो। खोनाबायना आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? आसा खालामो नोंथांमोना खुब रोखायै खोनाबाय बिथां इउजार CC9PT4S नि कमेन्टखौहाय ना। बिथाङा आंनियाव कुइसन खालामहरदों आरो गावनि कुइसननि सायावहाय भिडिअ लाबोनो थाखाय आंखौ रिक्वेस्ट खालामहरदों। बिथांनि कमेन्टआ दिनै बेनो जाहैबाय ना, जों साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा बाप्तिस्मा जों बयबो खुब गाहामथारैनो मिथिगौ आरो जेब्ला जोङो प्रभु जिशु ख्रिस्टखौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै जेब्ला जोङो नाजावो बा जों जोनोमनि ख्रिस्टानफ्रा जेब्ला जोङो देरो लावो बा उन्दैयाव जोङो बाप्तिस्मा दिनै जोङो लायो ना मा होनो, दिनै बाप्तिस्मा लायो। दिनै बिथांनि थाखाय बे बाप्तिस्मायानो दिनै मोननै जानानै दं आरोखि। बेनो जाहैबाय नाम्बार वानावहाय जहननि बाप्तिस्मा, ओमफ्राय नाम्बार टुआव जाहैबाय गोथार जिउनि बाप्तिस्मा ना, हली स्पिरिटनि बाप्तिस्मा। बेबायदि बिथाङा आंनियाव सोंहरदों। ओमफ्राय बे मोननैनि गेजेराव बबे बाप्तिस्माया सोरगोआव लाङो, दैट मिन्स सोरगोआव थाङो, सोरगोआव थांनो हायो बबे मोनसे बाप्तिस्माजों, बिथाङा बेबायदि मोनसे आंनाव सोंहरदों आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं दहायसो गिबियावनो होनबाय जे इसोरा आंनो जे टेलेन्ट बा नलेजखौ होदों बा गावनि बोर आशीर्बादखौ होदों बेजोंनो मा सारमोननि कमेन्टखौ आङो रिप्लाइ होयो होननानै। दिनैबो आं बेखौनो होनो सानबाय जे बाइबेलावहाय डाइरेक्ट बेबायदि मेनसन बा लिरनाय गैया जहननि बाप्तिस्माजोंसो सोरगोआव थांनाय दं बा गोथार जिउनि बाप्तिस्माजोंसो सोरगोआव थाङो होननानै डाइरेक्ट मेनसन खालामनाय गैया आरो लिरनाय गैया। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सोरबाफोर बेफोरबायदि साननायफोर दङब्ला
आङो हानायमानि दिनै नोंथांमोननो बेखौनो रोखा खालामगोन बा क्लियार खालामगोन। तो जों गिबियावनो मोननैसो मिथिनायखौ जों लाग्रोनि जहननि बाप्तिस्मा। जहननि बाप्तिस्माया जाहैबाय गोसो सोलायनायनि बाप्तिस्मा ना नोंथांमोनहा फरायब्ला मोननो हागोन। गाहाम खौरां माथाइनि 3 बालाबनि 11 सिरियाव बुंदों आरोखि ओरैबायदि लिरदों आङो नोंसोरखौ गोसो सोलायनायनि थाखाय दैजों बाप्तिस्मा होयो। जहन बाप्तिस्माया बे खोथाखौ बाव बुंदों ओरै ससेखौ आङो बुंला दे आं बेखौल' फरायनानै नोंथांमोननो खोनासंबाय बेनो जहननि बाप्तिस्मा मारै आङो नोंसोरखौ गोसो सोलायनायनि थाखाय दैजों बाप्तिस्मा होयो होननानै बुंदों आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला एसे मिथिनानै लाबावनि अब्ला गोथार जिउनि बाप्तिस्माया माबादि ना मा होनो गोथार जिउनि बाप्तिस्माखौ एसे जोङो मिथिनानै लाबावनि बे समाव आंहाबो एसेबां माने आं दहाय एसेबां माने गिदिर मानसि नङा होननानै नोंथांमोननो फोरमायनानै लाखाबाय अब्लाबो आं नोंथांमोननो बेखौ शेयार खालामनो सानदों। अब्ला जोङो बे समाव नायनि गोथार जिउनि बाप्तिस्मा मिथिबायना जेब्ला इसोरनि जिउआ बिश्वासीफोरनि सायाव फैगोन ना बे समावहाय इसोरनि जिउआ बिश्वासीफोरखौ इसोरजों खौसे खालामगोन आरोखि मिथिबायना खौसे खालामगोन ओमफ्राय मा खालामबावगोन इसोरनि जिउआ बा गोथार जिउआ ना बे बिश्वासीफोरनो मा बेबायदि बरदानफोर होगोन आरोखि गुबुन गुबुन राव रायनो हानाय बरदानफोर आरो जे बिश्वासीफ्रा बे बरदानफोरखौ नाजावनो हानाय ना बेखौ बाहायनो हानाय बेबायदि बायदि बायदि रोखोमनि इसोरा गिफ्ट्स अफ गिफ्ट बेफोरबायदिखौ बिश्वासीफोरनो होगोन आरोखि। आरो दिनै बेल' नङा जेब्ला बिश्वासीफ्रा स्पिकिं अफ टां बेखौ गोबां मानसिफ्रानो दिनै मिथिखागौ ना गुबुन गुबुन भाषा बुंनो हानाय बा गुबुन गुबुन राव रायनायफोरखौनो दिनै जों ख्रिस्टियानफ्रा मा गोथार जिउनि बाप्तिस्मा आरो गोथार जिउनि बाप्तिस्मा जाबाय होननानै जों दिनै फोथायनानै लायो आरो सानो आरो बेफोरनो मोनसे गोथार जिउनि बाप्तिस्मानि चिन्हफोर आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना बेफोरनो मोनसे गोथार जिउनि बाप्तिस्मानि चिन्हफोर। बेवहाय गोबांथार दिनै खोथाफोर दंबावो नाथाय भिडिअआ गोलाव जायैखाय आं बे खोथाफोरजोंनो नोंथांमोननो रोखा खालामबाय मा जेब्ला इसोरनि जिउआ फोथायारिफोरनि सायाव फैगोन अब्ला बिथांमोनखौ खौसे इसोरजों खालामगोन बे इसोरनि जिउआ आरो बिथांमोननो बरदानफोर होगोन ना बायदि बायदि रोखोमनि बरदानफोर होगोन आरो गुबुन गुबुन राव रायनो हानाय बेबायदि आशीर्बाद बरदानफोर होगोन गिफ्ट्स अफ गिफ्ट बेफोरखौ होगोन। अब्लानो जों मिथिनो हायो बेफोरनो मोनसे गोथार जिउनि बाप्तिस्मानि चिन्हफोर आरोखि। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंना बिथां इउजार CC9P-T4S आ आंनाव जोबनायाव बेखौनो सोंहरदोंमोन जे बबे मोनसेया सोरगोआव थांनाय बेनि सोमोन्दै भिडिअ लाबो। दैट मिन्स बबे मोनसे बाप्तिस्माया सोरगोआव थांनाय बेनि मोनसे भिडिअ लाबो होननानै बिथाङा आंनाव रिक्वेस्ट खालामदों। अब्ला बे समावहाय आं दहाय एसे गिबियावनो होनबायना जहननि बाप्तिस्माजोंसो सोरगोआव थाङो गोथार जिउनि बाप्तिस्माजोंसो सोरगोआव थाङो होननानै जोंहा बाइबेलाव डाइरेक्ट बेफोरबायदि एक्सप्लेनेशन बा मेनसन खालामनाय गैया। अब्ला जोबनायाव आङो मोननैसो बा मोनथामसो बाइबेल सिरिफोर नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय आरो नोंथांमोना बाइबेलफ्रावबो बेखौ गाव गावनो फरायनानै नायनानै फरायनो हागोन। थ' बे बाइबेल सिरिखौ आङो लानाय जादों ना मबाइल डिजिटेल एप बाइबेलनिफ्राय आङो बे बाइबेल सिरिफोरखौ लानाय जादों। अब्ला आङो बे समाव फरायनानै खोनासंहोनि थ' नोंथांमोना मोननो हागोन रमनि 10 बालाबनि 9, 10, 11 सिरियावहाय बेबादि लिरदों रमनि 10 बालाबनि 9, 10, 11 आं फरायनि 9 सिरिखौ आं फरायग्रोनि गिबियावनो जिसुआनो फोरबु होननानै नोङो सिमान लाब्ला आरो बेखौ इसोरा थैनायनिफ्राय थांखांफिनहोदों होननानै फोथायब्ला नोङो बासायजागोन। बेयाव बेबायदि बाथ्रा लिरदों दै खोनासंबाव जिसुआनो फोरबु होननानै नोङो सिमान लाब्ला आरो बेखौ इसोरा थैनायनिफ्राय थांखांफिनहोदों होननानै फोथायब्ला नोङो बासायजागोन ना। थ' बाइबेलाव गैया
जे बिदिजों बासायजागोन होननानै ना बेबायदि बाप्तिस्माजों बासायजागोन होननानै दिनै बेबायदिसो लिरदों रमाव आरो 10 सिरिखौ फरायनानै खोनासंहोबावनि मानोना जोङो जोंनि फोथायनायजों इसोरजों धोरोमिया खालामजायो आरो सिमान लानायजों बासायजायो मिथिबायना मा होनबावदों जोङो जोंनि फोथायनायजों बे इसोरजों धोरोमिया खालामजायोनो ओमफ्राय मा आरो सिमान लानायजों बासायजायोनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरजों खूब रोखा जाबाय सोरबाफोर बेफोरबायदि ना सन्देहफोर दंमोनब्ला आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोबावनि शास्त्रआ होनो जाया बेखौ फोथायो बियो लाजिनांनाय नङानो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो आसा खालामो बे समावहाय बिथां इउजार CC9PT4S नि कमेन्टनि गेजेरजों जेसेबांनाखि दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बा जेसेबांनाखि आंनि भिउअर्स साबस्क्राइबार्सफोर दङ जों ख्रिस्टियानफोरनि गेजेरनि बाथ्रासो दे बियो जों ख्रिस्टियानफोरनि गेजेराव सोरबाफोर बेफोरबादि ना बबे बाप्तिस्माया साबसिन बबे बाप्तिस्माजों सोरगोआव थाङो बेबायदि साननाय दङब्ला आसा खालामो नोंथांमोना आंनि बे उन्दैथार आरो फिसा भिडिअनि गेजेरजों खूब रोखा जाबाय क्लियार जाबाय होननानै नायगिरि बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरदों आरोखि जे ओरैबायदि जोङो बासायजागोन बाइबेलाव जोंनो खोन्थाबाय रमावहाय जे जिसुआनो फोरबो होननानै नोङो सिमान लाब्ला आरो बेखौ इसोरा थैनायनिफ्राय थांखांफिनहोदों होननानै फोथायब्ला नोङो बासायजागोन बेबायदि फोथायनायजोंसो जों दिनै बे इसोरजों बासायजागोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मिथिबायना आरो जुदि जोङो बाइबेलाव लिरबावदों आरो जुदि जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनाव सिमान लाब्ला बे इसोरा गावनि फिसा जानो थाखाय जोंनो मा होयोनो अधिकारखौ होयो होननानै बाइबेलाव लिरनाय दंबावो आरोखि तो आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों आरो बे भिडिअनि गेजेरजों खूब रोखा जाबाय बिथां CCआबो रोखा जाबाय होननानै मिजिंथिनानै दिनैनि गुसुं आरो उन्दैथार भिडिअखौ बावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय।